125 एमेन्डमेन्ट जागोन अब्ला 60टा समष्टि जागोन बेखौ रायजो राजाफोरखौ थगायनाया खोब गोरोन्थि 3 नं क'क्राझार समष्टियाव गोबांथार भट लानानै शिउलि महिलारि मेडामा देरहानो हागोन सोरबा पार्टी सोलायोब्ला बियो गोदानै इलेक्सन गेलेफिननांगोन गिलु बालुसो बियो आंथ' नुबानो गिखायो बेखौ थगायसुला नुखाथारो बिसोर साथामा बेखौ फुरा गराय लानानै एल साइसआव नेगासिनो थारमाने जोख्लायनो थाखाय एकदम एक नम्बरथार बुस्थु हारामै पार्टिखा थारमाने 125 बिलखौ लानानै एमेन्डमेन्ट बिलखौ लानानै गोबां सोंखारिलायनाय नुगासिनो दङ नो डाउट 125 बिला जुदि जामारोब्ला जोंनिया मोजाङानो जागोन बाट 125 बिलखौ लानानै गोबां सोंखारिलायनायखौ नुनो मोनदों दा 125 बिलनि सायाव आङो आगोलबो भिडिअ खालामखांबाय नोंथांमोना नायजागोन आंनि चेनेलाव थानानै दा 125 होननाय लोगो लोगो मोनब्रै स्टेटआव जे आसाम मेघालय त्रिपुरा आरो मिजोराम मोन 10 अट'नमास काउन्सिल नोंथांमोना नायजागोन भिडिअखौ आगोल बानायखांबाय आंनि चेनेलाव थांनानै बेजों लोगोसे सरन बर' सारखौ सचिन ब्रह्म अल भिलेज डेभेलपमेन्ट एस'सिएशननि गाहाय नेहाथारि बिथाङा गोबां बाथ्रा बुंदों बा गोबां खोथा बुंदों मा खोथा बुंदों नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों दिन्थिनो नाजागोन दा इलेक्सननि सम सफैनाय लोगो लोगोनो दान्थे बिदान्थिया निस्सय जाखागोन लोगोसे प्रमद सारजों जे बिश्वजित दैमारि सारजों एबारनि बादायारि तामुलपुराव सोर खासेया देरगोन आरो सोर खासेया जेनगोन देरहानाय जेननाय थागोन नाथाय बिश्वजित दैमारि सारनि देरहानायखौ एसे खम नुनो मोनदों नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बुं सोर देरहागोन जायानो देरहाया मानो इलेक्सन जोबनायनि उनाव रिजाल्टआसो खालामगोन बेनि थासारिखौ बा बेनि थिखौ जियानो जाया मानो नोंथांमोना भिडिअखौ नायलां सोर मा बुंदों सोर मा बुङाखै नुनो मोनगोन भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय राजखान्थिनि बेलायाव व्यक्तिगत मानसि हिसाबै आङो गाज्रि बुंनो हानाय नङा लरेन्स इस्लारिखौ आं गाज्रि मोना बेनि हेंथायै खोथा बुंनांगौ आङो मोना नाथाय बिथाङाबो गोसोआव दुखु दं बिनि गोसोनि खोथानि दुखुफोरखौ आं मिथिगौ दिनै गोबां उसुबिदा बिथाङा आरो गेलेनोबो गोसो गैखालामोन राजनितिकनि अबस्थाफोरखौ नायनानै बिथाङा दिनै एमएलए गेलेनोबो गोसो गैखायामोन नाथाय बिथाङा बायद'था खालामजादों दा केन्डिडेट जाथावथाव मानसि गैयाबो नालाय बे हिसाबै बियो गेलेनांदों दा जोंनि बे गामि ओनसोल जोंनि रायजो राजाफोरनि सिन्था धाराया बेलेग दिनै सोरबाया जोंनि इन्टेलेक्सुवेल महलनि सोरबा सासे सानै व्यक्तिफ्रा साननो हागौ लरेन्स इस्लारिनो भट होब्लासो मोजां जागोन बेखौ साननो हागौ खिन्थु रायजो राजानि साननाया बे नङा रायजो राजाहा सोरबाया एमएलए एमपि सोरबा माबा मोनसे जानायनि सिमां गैया रायजो राजानि सिमाङा जाहैबाय आसाया जाहैबाय गावनि समस्याफोरखौ ओनसोलनि समस्याफोरखौ बोरैहाय समाधान खालामनो हागोन सोरजों थाङोब्ला समाधान खालामनो हागोन बेफोरनिसो सिन्था खालामो दा बे हिसाबै आङो गिदिंनानै नुदों रायजो राजानि सिन्था धारणाया जिहेथु दा बिपिएफआनो सरकार सालायगासिनो दं बे हिसाबै बिपिएफनि केन्डिडेटखौनो रायजो राजाफ्रा हेफाजाब होनानै गोबांथार भटआव देरहाहोनायनि खोथा होदों थांखि लानानै दं आरो बारा गोबाव गैला बेखिनि समाव इलेक्सननि समाव नोंथांमोना नुनो मोनगोन दा 3 नं क'क्राझार समष्टियाव गोबांथार भट लानानै शिउलि महिलारि मेडामा देरहानो हागोन बियो मोनसे राजनितिक पलिटिक्सनि खोथा बियो माब्रैहाय जानो हागौ मोनसे इलेक्टेड मोनसे गभर्नमेन्ट रायजो राजानि सापर्ट मोनना भट मोननानै दाजानाय बे सरकारा माब्रैहाय बायनो हागौ 125 एमेन्डमेन्टनि खोथा बुङै बुङै लेक्सार होबाय थादों बेखौ जोङो 125आ मा जिनिस बेखौ जों एनिफ्राय जेडसिम जों मिन्थिगौ 125 एमेन्डमेन्टआ जायोब्ला 6 शिड्युल काउन्सिलफोरनि गोहोआ बारायगोन बियो नंगौ दा जोङो नर्थ इस्टआव 10टा 6 शिड्युल काउन्सिलफोर दङ बेफोरनि माखासे नेम निथिफ्रा सोलायगोन फाइनान्सियेल पावार आरो पन्सायत बेफोरो सोलायगोन दा 125 एमेन्डमेन्ट जाब्लानो जे इन्टारिम गभर्नमेन्ट जागोन होननानै बुंबाय थादों दा बेफोरो नंखाय दिनैहाय
नोङो एसेम्बलि माबाखौनो नाय LAC फोरखौनो नाय थांनाय 2 बोसोरनि सिगाङावनो क'क्राझार एरियायाव आगोलावहाय 3 LAC दंमोन दा 4 जाबाय मोनबाखौ 3 बोसोरनि सिगाङावनो खालामखादों बे समावनो मालाय माबाया MLA इलेक्सना जानांगौमोन जायाखै सम जेब्ला फैबाय इलेक्सना जाबाय दा थिग बिदिनो BTC आवबो जेब्ला 125 एमेन्डमेन्ट जागोन अब्ला 60टा समष्टि जागोन आरो बे 60टा समष्टिया जेब्ला नोङो 5 बोसोर कमप्लिट जागोन नेक्स्ट इलेक्सनाव बे 60टा समष्टिनि इलेक्सन जागोन बेखौ रायजो राजाफोरखौ थगायनाया खोब गोरोन्थि बेफोरबायदि थगायना 125 एमेन्डमेन्ट जाबानो BPF सरकारा बायगोन बेफोरो नङा नंखाय खोथा बेफोरखौ रायजो राजाफ्रा फोथायनो नाङा 125 एमेन्डमेन्ट जायोब्ला जोंहा खोब मोजां बे जाखानांगौ जायोब्ला मोजां जोङो पन्सायतनि राज फैगोन जोंनि BTC आवबो दा जोंहा पन्सायत जोङो गामि लेभेलखौ जौगाखांनाय खामानि मावनो थाखाय जोंहा पन्सायत गैयिनि थाखाय जोङो BCDC खौ जोङो गभर्नरनिफ्राय एप्रुभ लानानै BPFनि दैदेनगिरिफ्रा BCDC दानानै होदों जेब्ला बे 125 एमेन्डमेन्टआ जागोन जोंनाव पन्सायतआ जागोन दा बे आरो फान्डिंनि खोथा दं बेफोर गासैबो सुबिदाफोर जागोन आरो जेराव पार्टिया दा गोसो जाब्लानो केन्डिडेटफ्रा देरहाखांनायनि उनाव पार्टि सोलायबाय थायो जेब्ला 125 एमेन्डमेन्टआ सोदांजागोन अब्ला बै जायफ्रा देरहानाय केन्डिडेट बिसोरो पार्टि सोलायोब्ला बिनि डिजिगनेसना बियो डिजल्भ जायो बे थागोन आरो बे नियमफ्रा सोरबा पार्टि सोलायोब्ला बियो गोदानै इलेक्सन गेलेफिननांगोन बियो पार्टि सोलायनाय लोगो लोगो सोरबा MCLA जाया थिग आसामाव बिदिनो सोरबाया कंग्रेसनिफ्राय जुदि फैनानै BJP आव जइन जाफैबा MLA बे MLA जाया बियो बे जायगायाव समस्तियाव गोदान इलेक्सन गेलेफिननांगौ जायो जोंनि BTC आवबो बेबायदिनो जागोन 3 टिमा बेखौ फेजेनगोन रिहन त्रिदिप आरो नावखा मासे दंहैयो बेखौ अलरेडि बेखौ चेक होना दोनखादों मन्थ्रिमोन नालाय बे जाबाय जय भारत प्रदीप नागनि हिन्जाव दा उफाय गैया नों सरन एबारबावलाय नों फुरा जेनखाबाय आरो बिथिंजाय जोंनि उदालगुरियाव दिफेन बर'खौथ' हाखाया बेखौथ' हाखाया हाइस्ट भटआव बे देरहागोन देग्लाय गावनि मानसियानो गावसोरनि केन्डिडेटखौ माबोरै फेजेनगोन बिथिंजाय आरो साल दङ नावखानि साल बाहायदों बेहाय थारमाने चेक होना दोनहैखादों आरो बेखौ जय भारत बेहा उफाय गैला जेनखाथारबाय बे उफाय गैया बे खाफाल हमखानांसिगोन बिनि सरननि राजमुनियाबो खाथिला एबार बे डाइरेक्टखा मन्थ्रिसो जानो नागिरदोंमोन बिथाङा बे मन्थ्रिखायनोथ' बेखौ चेक होना दोनदों नावखाजों आरो बिथिंजाय उदालगुरि समस्तियाव गराय लानानै नेगासिनो सरन बर'आ जे एल साइसिम फुरा बेखौ जोख्लायखागोन आरो बेहाय बेसारा बिथां रबिनसन मुसाहारि बिथाङा बिराद रोंगौथि गोनां आं सनमान होयो बिथांखौ आरो बिथिंजाय प्रेस मुसाहारि बिसोर साथामा बेखौ फुरा गराय लानानै एल साइसआव नेगासिनो थारमाने जोख्लायनो थाखाय उफाय गैया माथो ससियेल मिडिया नुगासिनो गोबां ना थारमाने राजनितिकआव गावनिखौल'सो नायो रावनिखौबो नाया रायजो राजाफ्रा बेखौ मोजां मिथिखायो ओंखायनो देग्लाय बिसोरो गावजों गाव नायलायनायखौ नांलायनाय आरो बिसास खालामनायखौ नायाबासिनो बिसोरो UPPLआवनो भट होजोबखागोन एबार बेखौथ' डाइरेक्टखा मिथिखाबाय खारन दानि रायजो राजाया जाम्बा जाम्बि गैला प्रत्येकथा न'खरावनो मेट्रिक पास दंजोबो बर'फ्रानो मासबानि बर'फ्रानो BPFखौसो सापर्ट होनो हायो खोनानो गैया दिनैसिम सरन बर'आ गावनि गामियावनो बा माजबाद समस्तियावनो सेकेन्ड हेन्ड साइकेल लानानै दुनियानि मेरला सान्दुं गोसायाव हाजिरा मावनानै जाग्रा दङ बिसोरनो दिनैसिम बियो 10 बोसोर MLA आरो 4 मास मन्थ्रियाव बे साइकेल गंसेबो बायना हरफेरनो रोङाखै होमबा मा रायजो राजानि खामानि मावगोन बेलाय दिनैसिम गैया साइकेल बोरायखौ लानानै बिसोर हाजिरा मावथिंगासिनो दिनैसिम सान्दुं गोसायाव बिनि समस्तियाव साइकेल गंसेबो दिनैसिम अबदान होफेराखै बे मानसि साइजखौ नाय पापिस्ट' नुखाथारखायो मोजाङै नायबानो पापिस्ट' नुखायो रायजो राजाफोर मोजां नोजोरै नाय गिलु बालुसो बियो आंथ' नुबानो गिखायो बेखौ थगायसुला नुखाथारो मानसिखौ माथो मानसिया जोबोद गोरों मानसि एमिया बेना गावनि थाखायल' थाखा फैसानि थाखायल' अबाव रायन' धाबा खुलिगोन अबाव मा खुलिगोन अबाव बोरै गोजौआव बिल्डिं लुलांगोन माजबाद समस्तिनि रायजोखौ साफा फानजोबनानै बे बिल्डिं लुनायसो बियो आरो बिथांनि लोगोफ्रा साफ्रामबो थिखादार गोजा अबा दोनस्रिकाटनि होन सोरबा बिचित्र होन सोरबा सुबल नार्जारि होन प्रत्येकथा पार्टनारशिप लोगो गोजा आं नामखौबो मख'खाबाय बिचित्र बेहा वाइन शप दं बिथाङानो होदों लाइसेन्सखौबो माजबादाव आरो सुबलाथ' 1 नम्बर क्रेसार मालिक बेबो बिनि पार्टनारशिप
गरिब गुन्द्राखौथ' बिसोरो सैमा बायदिसो बाहायो रायलायथिलायलाया बेखौ खुरा बाहिनि रायजो राजा बा बै खसेनथला सावथालपारा सोमलिगुरि लाम्बाबारिनि रायजो राजाफोर गथाय मिथिजोबखायो एबारथ' थाल्ला जेनखानाय